आरबी फिल्म प्रोडक्शनाव फिन मोनसे समायना गोदान मिउजिक भिडिअआ सौफैगासिनो। बे मिउजिक भिडिअआव रिमल दैमारिनि गारांजों खननाय गोथाव मेथाइखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। मानब लाभलि ब्रह्मनि बिथोन होनाय आरो कोरियोग्राफार खालामनाय बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामदों फावखुंग्रि महरै लिजा बसुमतारी आरो फावखुंगुर महरै हिरक राभाया। गोबाव नङा सानथामसोनि उनावनो नोंथांमोना बयबो ओंखारनो गोनां बे गोदान बर' मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। दासान्दि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो। आरबी फिल्म प्रोडक्शनाव गोदानै ओंखारनो गोनां समायना ओंथिगोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जाबाय नोंनि आगान। बे समाव बर'नि मिउजिक भिडिअखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरनिसिम बिथोन होगिरि मानब लाभलिनि ब्रह्मजों लोगोसे फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोनहा ओंखारनो गोनां बे गोदान भिडिअखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। दा आं बेखौ जोंहा आब'रियानि आरबी फिल्म प्रोडक्शननिफ्राय जों खामानि मावदों। दा खामानिखौथ' जों सिगांनिफ्रायनो मावबोबाय थाखाय बिराद मोजां नाङो बिथांनि प्रोडक्शनाव खामानि मावनानै। दा जोंहा नैबे मिउजिक भिडिअनि मुंखौ जोंहा दा नोंनि आगानखौ दोननो नागिरदों। नोंनि आगान बे मिउजिक भिडिअनि मुङा। दा बेवहाय जोंहा लिड रल हिसाबै जोंहा दङ जोंहानो गाबोबाय थाखायो बिथाङा जेनेबा हिर'नि रलाव जोंहा हिरक राभा दङ। बिथाङा सिगांनिफ्रायनो गाबोबाय थाखानाय बिराद मोजाङानो खालामो। दा इजि जोंनि थाखायबो जोंहा फुराना आर्टिस्टखौ मोनोबा। ओमफ्राय दा बेजों लोगोसे जोंहा दा सासे निउ माबा फिमेल जाखांफुनाय आरोना फिमेल माबा लिड रलाव दङ लिजा बसुमतारी। बिथाङा जाहैबाय क'क्राझारनिनोखा। दा बिथाङा बाहेरायावसो थायो। दा बाहेरानिफ्राय दा जोंनाव बेयाव फार्स्ट टाइम माबायावहाय बर' माबायावहाय कमिउनिटियावहाय माबा मोनसे फार्स्ट टाइम लाजेनदों आरो। दा बेनिखायनो फार्स्ट टाइम बेवहाय लानायखाय एसे माने बयबो गोनो गोथो, जोंबाबो बिदिनोमोन गोनो गोथो जायोमोन सिगां फार्स्ट टाइम खामानिखौ मावोबा। बयबो एक्टर एक्ट्रेसफ्राबो गासिबो बिदिनो जाबोजोबखायो जेरावबो गासिबो प्रडाक्शनाव, जोंनिल' बर' इन्डास्ट्रियावल' नङा बेलेग प्रडाक्शनावबो बेलेग इन्डास्ट्रियावबो जाबोजोबखायो। थेवब्लाबो दा मोजां नांदों आरोना जोंहा लिजा बिथाङा माने एक्सप्रेसन एरि जाखिनि नांगौखिनिखौ जोंनो नांगौ बेखौ होलांजोबनो हादों। दा बिराद मोजां मोनदों बिथांजों खामानिखौ मावनानै फार्स्ट टाइमबाबो। आरो लासै लासै आरो बिथांखौ जोंनि बे बर' स्क्रिनावहाय बर' इन्डास्ट्रिनि स्क्रिनफ्राव नुबोगोनखौ आसा खालामबाय आरो। दा बेखौथ' आंनो खालामदों। बेनि डिरेक्सन आरो माबाखौ करिय'ग्राफिखौ आंनो खालामदों। आरो बेवहाय जोंहा दङ DOP हिसाबै जोंहा मिस्टार जयन्त बसुमतारी। आरो बेजों लोगोसे जोंहा माबायाव दङ मेकआप आर्टिस्टआव दङ कल्पना बसुमतारी। आरो जोंहा आरो माखासे लाइटिं मेन एरि टेकनिसियान लाइनाव माखासे दंबावो लाइटिंफोराव। बेयाव दङ जोंहा ससिल परेश आरो दशरथ बिथांमोन दङ। दा ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा माखासे आरो दंबावो बिथांमोननि नामखौ आं बांद्राय मोजां मिथिजोबला। दा बिराद आरो जोङो बे शटखौहाय जोङो बांसिन इनड'र शट लानाय जादों। आरो माखासे शपिं मल ओमफ्राय माखासे रेस्टुरेन्ट बेफ्राव बांसिन इनड'र शट लानाय जादों आरोना। आउटडोरखौ खम नुनो मोनगोन नोंथांमोनहा। बे जाहैबाय मोनसे रमान्टिक मिउजिक भिडिअ'। ओमफ्राय बेवहाय ओरैनो मोनसे फिसा कनसेप्ट लानानै बानायनाय जादों आरो आं। ओरैनो सर्टकाट आरो जेनेबा एक्टरजों एक्ट्रेसजों जास्ट मोजां मोनखुमालायनाय नुनानै ओमफ्राय बुंलायनो हाया उनाव लास्टाव फोरमायलायनाय मोनसे जेनेबा मोनसे सर्टनि गेजेरजों। दा बेखौ नोंथांमोनहा नायलांबासो मिन्थिगोन। दा आसा खालामो नोंथांमोनहा नायगोनखौ आरो जेनेबा बे आरबी फिल्म प्रोडक्शनखौ नोंथांमोनहा सापर्ट खालामलांनांगोन। नोंथांमोननि थाखायसो जोंबो थायो आरो मोनसे प्रडाक्शनाबो थांनानै थायो। दा नोंथां रायजो राजाफोरनि सापर्ट मोनाबा जोंबो थाया। दा नोंथांमोननि थाखाय बिराद माने नोंथांमोननिफ्राय जोंनो बिराद सापर्ट नांगौ। दा बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय थासै। बेवहाय जोंहा देंखोगिरि हिसाबै जोंहा रिमल दैमारि। ओमफ्राय बेवहाय मिउजिक एरि बानायनाय दंमोन, आं बेखौ नायस्लाबासै। दा नोंथांमोनहा उनावहाय नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअ'नि डिसक्रिपसनावहाय। दा नोंथांमोनहा बेखौ नायबानो गासिबो बेवहाय रिलिक्सखौ सोर खालामदों, मिउजिकखौ बबाव खालामदों, स्टुडिअ'आव बेनि ओमफ्राय बेखौ नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन आरो। बे मिउजिक भिडिअ'खौथ' जोंथ' सानथामसोनि उनावनो बेखौ रिलिज खालामनो
नाजागोन दा जों दा लाहार फाहार खालामगासिनोखा माबाखौ लाइन आपखौबो खालामजोबखाबाय दा दिनैनि शटखौबो दा मोनायावनो खालामनानै जोङो माखासे कालार एरि गासिबो नैबे बिथांनि सायाव थाजोब्बाय बियो दा बिथाङा माला खालामखाङो बे सप्तानि गेजेरावनो जोङो रिलिज खालामगोन आरो मोनसे खोथा जोंहा बे आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय जोंहा रावखौबो माने एक्टरबाबो एक्ट्रेसबाबो आरो माखासे डाइरेक्टर माखासे टेकनिशियान लाइन जेनेबा सोरखौबा फिसा गिदिर उन्दै होननानै बबेबा माबाफ्राव प्रडाक्सनफ्राव देखायना जोंना बेबायदि नङा आरो गासिबो मिलायनानै जमायै जेनेबा लाइटमेनबाबो डाइरेक्टरबाबो मेकआप आर्टिस्टबाबो माने माइगाब जुजाय खालामलायालासिनो जों माने खनसेनो जमायै खौसेथियै खामानिखौ मावो आरो जेनेबा फावखुंग्रि आरो जोंहा आब'रियाबो जोंहा प्रडिउसाराबो माने बयखौबो माइगाब जुजाय खालामालासिनो गासैजोंबो मिलायनानै माने गावनि प्रडाक्सनाव खामानिखौ बयनोबो समानै होलाङो आरो बयखौबो चान्स होलाङो आरो बयखौबो चान्स होलांबाय थागोन आरो मोजाङै अनलायनानै बे बर'नि माखासे माबा हारिमु मिउजिक भिडिअफोरखौ दैदेनलांनो आखायाव लागोन गोजोन्थों बे मिउजिक भिडिअनि लकेसनखौथ' बांसिन जोङो चिरां डिस्ट्रिक्ट लानाय जागोन आरो माखासे बङाइगाव डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय बे बांसिन लकेसना बे बङाइगावआवनो बांसिनानो आरो औ बिराद मोजां मोनदों एक्चुअलि फार्स्ट टाइम बिदि खालामनानै बर' इन्डास्ट्रियाव स' मोजां खालामलांनो गोसो फिउचारावबो आरोना स' नोंसिनि बयबो अननाय हरबानो जाबाय स' सापर्ट खालामबानो जाबाय बयबो ना जोंनि करिय'ग्राफारा मानब दङ मानबा जोंनिखौ करिय'ग्राफ खालामनाय एन्टायार माने भिडिअखौनो ओमफ्राय दासिम मोजां थांगासिनो आरोना फार्स्ट टाइम खालायनाय स' मेबि आं बांद्राय मिथिया जेनेबा बर' इन्डास्ट्रियाव बोरै जायो बोरै जाया स' माने फार्स्ट टाइमाव एसेबाबो बांद्रायबो होनो हाला माने मोजाङानो दासिम मोजाङानो जादों ओमफ्राय आइ थिंक बिदिनो जाखायो माने खामानि मावनायफ्रा स' मोजां मोनदों ओमफ्राय फिउचारावबो मेरला मिउजिक भिडिअ खालामबाय थागोन आङो एक्चुलि दिल्लीयाव थायो दाबो ओमफ्राय आङो दिल्लीयाव फुल टाइम मडेल ओमफ्राय आङो एक्टिं खालायो बेस्ड इन दिल्ली इन मुम्बाइ ओमफ्राय एक्टिं खालायो मडेलिं खालायो ओमफ्राय मेरला फेशन श'स खालायखांबाय 2012 खालायगासिनो आरोना फेशन श'आव जोंना बे प्रफेसनेलाव जोंना फैसासो होयो माने इन कन्ट्रेक्ट बेसिस आरोना ओमफ्राय आङो गुवाहाटियावबो खालायखांबाय मिस लि 2013 ओमफ्राय आङो मिस केटवाक मोनदोंमोन बेहाय ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो मडेलिं खालायनो गोसो जाखायोमोन ओमफ्राय दा खालायबाय ओमफ्राय इट्स लाइक लिभिं योर ड्रिम ओमफ्राय दा ओरैनो बिदिनो बड'लेण्डआव हाबनानै दा बर' एलबाम गानसै आरो दा आंजों हिर'ग्राफाव दंफायो दा मोजां मोनदों ओमफ्राय फर द फार्स्ट टाइमसो सिनियरजों मावनो मोननायखाय मोजां मोनदों माने बेबो गाइड खालायगासिनो ओमफ्राय एक्सपिरियेन्स मोनदों ओमफ्राय सोलोंनोबो मोनदों ओमफ्राय मेरलाबो सोलोंलांबावगोन मेरला एक्सपिरियेन्स एक्टरफोरजों मावनानै साननै सानथामसो जागोनो हागौ एसे पेसेन्स थादो बयबो ओमफ्राय ओंखारसिगोन आरोना आं दा बुंनो सानोखि बयखौबो खुलुमहरनाय जाबाय आंनि साइडनिफ्राय आंनि नामा लिजा बसुमतारी ओमफ्राय आङो दिल्लीयाव थायो खिन्थु दा बड'लेण्डआव आप एन्ड डाउन खालायो आरो ओमफ्राय आं दा बिदिनो एक्टिं लाइनाव हाबनो नागिरदों स' बयजोंबो माने मिलायनानै थानोसै मिलायनानै जाया ओमफ्राय आंखौ बयबो एसे अनबानो जाबाय ओमफ्राय मिस्टेक खालायबाबो प्लिज फरगिभ बिकज गोदान ओमफ्राय बांद्राय मिथिया एखमबा स' I'll give my best to my Boro community actually. Thank you. जोबोद गोजोननाय मोनदों लाइक दा फार्स्ट टाइम माने बियो बिराद खामानियाव इन्ट्रेस्ट होदों माने शी गेभ हार बेस्ट स' जोबोद I love to encourage ना दायो गोदान बिदिनो आगोलांबाय थायो जाहाथे बिदिनो थेंक इउ जाहाथे लाइक एभ्रिवान गासिबो बयबो हेफाजाब होयो मेथाइखौ नायनानै लाइक्स थेंक्स गिभिं एन्ड आइल थेंक लाइक इच एन्ड एभ्रि वान आउट देयर लाइक बयनिसिमबो खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय कि नायदो लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो चेनेलखौ जाहाथे लाइक आवार बर' इन्डास्ट्रिबो आवगायलांबाय थायो लाइक आदार इन्डास्ट्रिस बिदिनो जोंहानि रिया ब्रह्मनि चेनेलाव आरबि आब'रिया भेरि गुड रेसपन्स बिराद मोजां बिराद माने अननाय होयो आब'आ
बिराद केयार लायो आरो बेखायनो we are very glad to be a part of RB. नोंथांखौ बांसिन मिउजिक भिडिअ'आवल' नुनो मोननाय जायो माबाफोर उन समाव फिल्मफोर दं नामा नोंथांनि? आंना दङ मुभि दङ आंना फार्स्ट मुभियानो जाबाय लोगोरि ओमफ्राय बेनि उनाव गान्जा फाग्ला दा एसे गेप लादों आङो मुभिनिफ्राय